जोंनि बर' आइजोफ्रा बेफोरबायदि इसानाव जि दायोमोन नालाय दा बि नमुनाखौ बेयाव देखायनाय जादों। ओमफ्राय नैबेयो जाहैबाय गोदो गिर्जाया बेबायदि हाबोमोन जानांगौ। हेलौ रायजोफोर, जोङो दिनै दंफैयो जाहैबाय नै आदा परमेश्वरजों आंजों बे BBC नि सेन्टिनारि जुबलियावहाय BBC नि रुनिकाटा बेप्टिस्ट चार्च बिनि सेन्टिनारि जुबलि आलासि बरायनोहाय रायजोफ्रा रेडि जाना दङ। BBC नि आन्दाराखि जोंनि पेरेन्टनि मानगोनां दिखनखौ आर'नाइजों आजावना लागोन। जोङो बयबो आखाइ खबगोन आरो लोगोसे खावलायबाय हामबाय आरो लोगोसे जोंना इउथ डिपार्टमेन्टनि थाखाय आङो खावलायबाय। आङो जोंनि नोंथांमोना बेयाव थाबोदों आरो लोगोसे बिथांमोनजों सापर्ट होफानो थाखाय मानगोनां फालक नेहाथारि ओमफ्राय बिनिफ्राय इयुथनि नेहाथारि बिथांमोना खाथियाव थाफाफैदो आरो बेजोंनो जोंनि मान फालकआ बाइबेलफोर फरायनानैहाय दिनैनि बे फिल्मखौ फरायहोनो थाखाय बे सम आरो खाबुखौ होनाय जागोन।
सिगाङाव माबायदि साजायदों आङो बेखौ सिङाव थांनानै नायहैनि जोङो नैबे बेयावलाय साउन्ड सिस्टेम जाहैबाय जोङो बे पेन्डेलखौ जोङो बेखेवसिगोन बेयावहायनो जोङो दा मोनानिफ्राय लानानै जोङो रबिबार मोनाबिलिसिम जोङो इसोरखौ बाख्नायगोन सिबिगोन रंजागोन मोसागोन जोङो बे गासैबो आरो बेखौहाय सालायलांनो थाखाय आङो जोंनि सेन्टेनारि कमिटिनि मानगोनां चेयारमेन मिस्टार निर्मल बसुमतारी आङो बिथांनोहाय आङो बे समखौ होनाय जासिगोन बिनि सिगां जोङो सेन्टेनारि जुबलि BBC खौ नोंथांनो देखायनांगोन बेखि बल फिल्ड जाहैबाय इयो बेबायदि नमुना देखायदों ओमफ्राय ओरै दंबावो नै बेफोरखौबो मा होननाय जायोमोन ओमफ्राय बियो जाहैबाय न'सा गोदो जों बिदि थायोमोन जाहैबाय बे जाहैबाय जि दाग्रा इसान बेबायदि जि दायोमोन जोङो जोंनि बर' आइजोफ्रा बेफोरबायदि इसानाव जि दायोमोन नालाय दा बे नमुनाखौ बेयाव देखायनाय जादों ओमफ्राय नै बेयो जाहैबाय गोदो गिर्जाया बेबायदि हाबोमोन जानांगौ बिनि नमुना बियो गिर्जा न' बियो आरो बिनिफ्राय नैथियाव नैबेबो गिर्जा न' जाहैबाय बे एसे गिदिरसिन जाफैबाय आरो बेबो गिर्जा न' बेफोरबायदि डेक'रेसन बानायदों आरो ओमफ्राय नै जि जलंगि बासा जलंगि बासा बियो मानै ओंखारहां दं नै बासानिफ्राय दा बेफोरबायदि साजायनानैहाय नमुनाफोरखौ दिन्थिनाय जादों आरो ओमफ्राय दा बैयाव मोनसे दंबावो बेखौबो नोंथांमोननो देखायनि प्रग्राम जागा जाहैबाय मखला सासेलाय बेखौनो हाखु दाखु लानाय जाबाय आं दाबो हाजोबाखै नै उनाव डेक'रेसनफ्रा बेबायदि साजायदों आरो 100 बोसोर रंजामा सिगाङाव आं फोरबो इसोरखौ हामबाय होननानै बुंदों र' आख्लामनाय नंलालाय बेयाव दङ जाहैबाय 100 बोसोर जानायनि 100था फिरफिला बिथांमोना बेखौ नुनो मोनगोन जोङो हाबनायनि सिगां जों इसोरनाव गथायगोन आरो जोङो बोथोराव दै दङ बेनि सिङाव सोरगिदिं गासैबो जोंनि प्रग्रामनि माखासे